आसाम सरकारनि दैफुंखा बिफाननि मन्त्रि पीयूष हाजरिकाया बुधबारनि सानजौफुआव धमधमानि खाथियाव हाहांखाथार आरो हलफाराव फाग्लादिया दैमानि न' निर्मायाव माथावरिनि लुफुंनाय खामानिखौ नायदिंनो फैयो। मन्त्रिया गावनो बाइकआव गाखोयो आरो ड्रोननि मददजों गोबां कौटि रांनि लुनाय खामानिखौ नायदिङो। मन्त्रिया बुंदोंमोन दि फग्लारि दैमा आरो माथावरिनि बायनाय बाहागोफोरा खुरखानायनि बेलायाव थाबैनो राहा लानाय जागोन आरो मन्त्रिया बिफानारि मावख'गिरिफोरखौ बे बिथिङाव मोनफ्रोमबो बुब्लियाव सांग्रां थानो बिथोन होदों। लोगोसे खोन्दोआरि मावख'गिरिफोरखौबो दैमानि दैबानाखौ सामलायनो थाखाय जर'खा राहा लानो बिथोन होदों। बेराफारसेथिं मन्त्रि बिथाङा बिफानारि मावख'गिरिफोरखौ थांनाय बोसोरनि दैबानानि समाव दैमानि माथावरिनि बायफ्लेनाय बाहागोफोरनि खामानिखौ थाबैनो फोजोबनो बिथोन होदों। আৰু অলপ কাম কৰিব লাগিব আৰু সেইখিনি কাম হ'লে ভাবো যে এই অঞ্চলৰ বানপানীৰ সমস্যা প্ৰায় নাইকিয়া হ'ব। মইতো 100% বুলি এইটো কাৰণেই নকওঁ, কেতিয়াবা আকৌ প্ৰকৃতিয়ে যদি মথাউৰিটো ভাঙি দিয়ে তেতিয়া বেলেগ কথা, কিন্তু নতুন মথাউৰি অবভিয়াছলি ভাঙাৰ প্ৰশ্ন নুঠে, ভালকৈ বনোৱা হৈছে। কিন্তু যিমানখিনি পাৰোঁ কৰিবলৈ চেষ্টা কৰিছোঁ। আৰু অলপ কাম আছে, ইয়াতে আৰু 2 কিলোমিটাৰ মথাউৰি বনাব লাগিব। কালিৰ পৰা আমি কামত লাগিম। প্ৰাক্তন বিধায়ক অশোক শৰ্মাই কালি এটা মন্তব্য কৰিছিল, মই কমেণ্ট নকৰোঁ। যিবিলাক মানুহৰ কোনো গুৰুত্ব নাই তেনেকুৱা মানুহৰ ওপৰত মই কমেণ্ট নকৰোঁ। প্ৰত্যুত্তৰ দিছিলে দিলীপ শইকীয়াই মানসিকভাৱে। দিলীপ শইকীয়া ডাঙৰীয়া জানে, দিলীপ শইকীয়া ডাঙৰীয়া কোনে 2011 চনত এগেইনষ্ট কৰিছিল বিজেপিত থাকি, গতিকে মোতকৈ দিলীপ শইকীয়া ডাঙৰীয়াই ভালকৈ জানে, গতিকে মই বহুত কমেণ্ট নকৰোঁ। মই কমেণ্ট নকৰোঁ। এতিয়া মানুহক কাম লাগে নালাগে সেইটো কওক। তেওঁ যেতিয়া বিধায়ক আছিল তেতিয়া RIDFৰ কাম তেওঁৰ সমষ্টিত হৈছিল নে? লোকসভা নিৰ্বাচন অনুষ্ঠিত হৈ গ'ল, 12টাত মিনিমাম 12টাত জিকিম। আনএক্সপেক্টেড আৰু ভাবিব নোৱাৰা ৰিজাল্ট হ'ব। আগতে কোনোৱে ধুবুৰীতটোতো আমি ফাইটহে কৰিছোঁ, ধুবুৰী আমাৰ ক'ত জিকা চিট, বাট আমি ফাইট কৰিছোঁ, ভাল ফাইট কৰিছোঁ। বাকী আমি 12টা মিনিমাম জিকিম। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अरदाब दा बड' किटचेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथांमोना बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव साहा, कफि, आइसक्रिम, फास्ट फुड, आखाइजों बानायनाय ग्रीन टि, न'आव बानायनाय आसार, गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा, दाउ, बोरमा, साम', खुसिया, अमा गोरान, नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव जानो हागोन। अरदाब दा बड' किटचेन हटेला डिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ मबाइल गलाजों नांजाबनाय। सोरबाफोर अरदाब दा बड' किटचेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जामबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन। गोजोनथाव खौरां, अरदाब दा बड' किटचेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन।